खेथि बागानाव टमेट'आनो नै गोसो टमेट' फिथाइ दा गोदों दंखायो बेनि सायाव नै बानलु बोरदोन दंबावोसो बानलु बोरदोनखौ दालाय दालायखौ दानखांना लाना फैजोब्बाय आं मा जाबाय खामानि फैबाय डाइरेक्टनो रुमाव बेग दोनबाय बागानाव प्लट खालामफिनबाय ग्रोब खानानै लाबोलायबाय मैगंफ्रालाय बायनाङा अबसे फ्रियावनो मोनजाजोबो टमेट'आ साइज खासलै जानो गोथावबो जागोन बे बाथोन फुङाव बानलु नैबेखौ एवग्लिनोसै टमेट'खौ सिफ्लेनोसै बेखौ होनोसै लगायनोसै बेखौ नै बाहाय बरिया ग्लाम खाजाबाय साहा होफैलायबावबायसो नै कनिका नार्जारिया साहाबो होफैबाय बिस्कुटबो होफैबाय बिस्कुट जाखांबाय आरो खानांगौआनो दंबावो नै बिस्रा लायनायाव गैया खानायावल' दं बिस्रा आरो मा मोनबोदों आंलाय गंगार दुन्दिया मोनबोदों हाग्रायाव गंगार दुन्दियाबो मोनोलै बानलुखौथ' खाजेनाखै नै खायै फोजोबमारजोबबावबायलै नै दसे एसेल'सै बेखौ खाजोबखांबाथाय नैबेखौ खानांगौ बानलु गुब्रुदों गोमोनद्राय गारजोब्बायसो माथो सिफुनासो गारखोना माखो एथ' खस्थ' नागिरना लायनांगौ साहाबो जोब्बाय आंना जोब्बाय कनिकाना जोबाखै आंना जोब्बाय सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का आराम से लेने का